बुंनायखौल'सो खोनासंनो हागोन दा देलाय जिरायलाय आं बारा जिरायबाय थानो हाया जादोंहाय दे बुं मा खोथा आरो आंहा बेलेग जायगायाव थांनांगौ माथो जिरायनो हालायै जाखो आंहासो बिमा जासिगोन दा मामा लिंजासिगोन बेनिखायनो जिरायनो हाया आरो नंगौ बेनिखायनो आङो दासान्नै खामानि मावनो हाया जादों नालाय बेनिखायनो आङो सोरबाफोर रुवाथि मोनगोनदां होननानैसो नागिरनो फैदोंमोन नैहाय जोमै जोंहा मा जाबावगोनथाय आं मा खालामबावगोन जाबाय जेसेबां खालामनो नाजाबाबो माथो जेबोखौनो जाफुंजाया देलाय बुं मा बुंनो नागिरदों खालामा नङा खालामबोबाय मावा नङा मावबोबाय बुजाया नङा बुजायबोबाय आंनि फिसाला सासेखौ मा खालामबावगोन आङो साननानै मोनाखै नुवाखै मालाय कर्ट मेरिज खालामनासो लाना फैबावबाय रावबो बोखानो हायैनि दालाय आं मा खालामबावनो तारमाने नोंनि फिसाला गोमथाया हिन्जाव लाबोबाय दा आयु हांगाटिक हिन्जावखाहाय आंनि फिसालायानो फोरोंजोबखाबाय बायदि मोनदों आं बेनो माखासे खोथा बाथ्रा रायलायनो बुंनो आंजों उल्था नांबाय थानो मैया फैगोदानावनो न'आवनो हाबबावाखैमोन आंजों दोखोन नांलायबावबायसो हाब्बाब दालाय आं मा खालामबावगोन कर्ट मेरिज खालामबाय आं दालाय बोरै जुदा खालामनो हाबावनो दासो मोनदों हिन्जाव नोङो साला गोदो आं एसेबां मोजां खासंहैखाबायमोन आंखौ लाखिलायासै दा नोङो दाना जादो गोसोम बिहामजोनि ओंखाम ओंख्रि संनायखौनो जाबाय थादो थै हाबाबहाय मा गावहाबो जाथो बुंनायानो जोबा नों हाबा जाखानाय हिन्जावखौलाय आंलाय बोरै लाखिनांगौ जाखो नै दालाय नोंहालाय गथ'आनो दंबावसोलायनो बिदिब्ला आंलाय नोंखौ बोरै लानांगौ जाखोमोन देलाय बुंलाय गथ'आलाय नै दा बावैनिसो खोथा आंलाय खारसनहैनाया बेसे गोबाव जाखो गासै खोथाखौ दोनथ'दोलाय ओमफ्राय नोंसानि पेटेंआ न'आव दङना गैया मिथिबायहाय आं पेटें रावखौबो गिसार लानो टाइम गैथ'आ आंहा दायो आं गावखौनो बबे समाव उन्दुगोन बबे समाव जागोन बबे समाव जिरायगोन बबे समाव आंनि फिसानि खोथा सानगोन गावहानो टाइमखौनो मोनाखै आरो रावबो पेटें आं मिथिया एसेबां बिजि जाथारबायना नों बिजि जानोखौसो नुदों बाल बायदि आंनि बिखुनजोआ दसेबो उन्दुनोनो होला बालांखौहाय माबा बिदि समाव उन्दुना थानो मोनानो माबा जिरायबाय थानो मोनानो माबा सियार गोजौआव जिरायनो मोनानो मावख्रुबबाय थानांगौनो हाबाब खर' जाना होनो नागिरो आंनि बाल आंहाबा सानफ्रोमबो ओंखाम ओंख्रि संनांबाय थानांदों मावखानांगौ दा बिदि समावलाय फ्रात फ्रुट ओमफ्राय नै आं नोंसानि पेटेंखौ ओरैनो सोङाखैमोन नोंसानि पेटें जारौ बिसोरबो हाबा जाबायनो दा ओमफ्राय जोंहा सानैयाबो दाउला दाउलिया माथो बुंबावनो नंमारगौ नंमारा बेखौनो खबर लानोसो फैदोंमोन आं मा तारमाने पेटेंआ जारौखौ हाबा खालामबाय तारमाने बियो जारौखौ जोंहानि न'आव लानानै फैबावसिगोन हामथारबाय आंखि बिसोरखौ ओरैनो न'आव सोगोन दे आंहा खामानि मावग्रा मानसि नागिरबाय थाखादोंमोन थिगानो जाबाय पेटेंआबोथ' जोंहानि दाहोनाखासो बिनि हिन्जावाबोथ' जोंहानि रुवाथिसो जाखानांगोन गतिके आङो बिनि हिन्जावखौ आंनि रुवाथि बायदि बाहायनो मोजाङानो जाबाय नों आंखौ लाबोनानै बिदिनो सिङावनो दोनबाय थानोसै आरो थुदोना आयंमोनजों आंखौ रायलायहोहैदो आं आयंमोनखौ खुलुमस्रांजोबनोसै आरो आदा अलंबार बाजै जोमै बाजै सोरांस्रि आरो आदा देरहामोनजों आं गोजोननाय लाहैजोबनोसै थुदोना आंनि बुंनायखौ खोनायाखै नामा थुदोना पेटें मानो बिदि नोङो आं गिदों नोंखौ आं बोरै दिन्थिगोन बोरै फोरमायगोन आं गिदोंलै मानसिया गियोब्ला मा मावनो हायो जेबो हाया दालाय माखौथो गिबावनांगौ जोंनो हाबा जालायखाबायबा थुदोना बिसोरो मा बुङो मा बुङा रायबा रायथोंसै बुयोबालाय बुथोंसै अब्लाबो थुदोना आं जा खामानि मावनो लुबैबाय ओंखाम ओंख्रि संनो थोरसि लथा सुनो सिथ्ला सिबनो आरो ना खोनासंलाय पेटें बुंबाय था खोनागासिनो आंनि बिखा बिख्लोआ मावजोब्बाय गिनाया आं दायो बाहेरायाव ओंखारबासो दा आंखौ मिथिगोन पेटेंआ बिहामजो लाबोबाय होननानै
गामिनि मानसिफोरा आंखौ नायनो फैगोन। आं जा मानसिफोर नायफैजानायफोरनो साहा फुदुंनानै होनो लुबैसोदों। हैलाय नंमारगौसो, खोथाया नंमारगौसो। फेथें, आं गिबाय। दहायनिफ्रायनो आं खोनाबाय दंखायोमोन सोरबा सिख्लानि रायलायबाय थानाय। आं सानखादों फेथेंनि रुमाव सोरबा हिन्जाव दंफैयो, बेनिखायनो आं नायनो फैदों। बाजै, आं जार'खौ कर्ट मेरेज खालामनानै लाना फैबाय। औ नंगौ, फेथें बुंनाया सैथो। जों सानैजों दिनैनिफ्राय हौवा हिन्जाव जाबाय। फेथेंखौ मानो बुखो? आरो नोंबो सासे? मोनबाय, मोनजाबाय। गोथावमोन कर्ट मेरेज खालामनायनि फिथाइया। गोथावना? मिलौदों? फेथें, नोंनि नोम्मा नोम्फा दं। नोंखौ फुसिनो, नोंनि हिन्जावखौ फुसिनो, नोंनि नोम्मा नोम्फाया हाखरनिफ्राय उथिबोनानै नोंसोरखौ फुसिगोन। थाइसे फैसा इनकाम गैया, गावनि खिथुखौ सुना लानो रोङा। हिन्जाव लाना फैबाय बियो, हिन्जाव लाना फैबाय। आरो नों, ओइ गथ', ओइ एसेबां थास' गोसोम जाबाय नोङो? एसेबां उन्दैयावनो कर्ट मेरेज खालामना लाहैलायबाय। बे जाम्बा फेथेङा मा मावनानै जाहोगोन नोंखौलाय? लरगु फेथेङा। फेथेङा दाखुआनो जाथों, सिखावानो जाथों, लरगुआनो जाथों, जाम्बायानो जाथों, जियानो जाया मानो, बे आंनि हौवा। आं बेफोर गासैखौबो मोनथिखा बुजिखासो आं फैखादों। फेथेङा जेखौ जायो आंबो बेखौनो जागोन। फेथेङा जि न'आव थायो आंबो बेयावनो थागोन। फेथेङा बिबायारि जायोब्ला आंबो फेथेंजों लोगोसे बिबायारि जाफानानै थागोन। सुखु दुखु गाबफानो, मिनिफानो, रंजाफानो, जिउआव लोगोरि जानानै हान्थिफानो आं फेथेंजों ओंखारबोखाबाय। खोनादों बाजै? जार'आ मा बुंदों? बाबारे, मा एसे अनलायनाय, हाबाब मा एसे अनलायनाय। फेथेंजों बिबायारि जाफानानै मागिनानै जाफानो नों ओंखारबोखाबायब्ला ओंखारलांदो, दान्नो थांदो बेनिफ्राय। बहा मानबायनानै जाहैयो जाहैदो, मागिनानै जाहैयो जाहैदो। थांदो, दानो थांदो, जायगा गैया बेयाव। बिदि दा बुं बाजै। मा दा बुं? थांनांगौब्लाबो थांगोन, नाथाय दायो जोंहा जेबो राहा गैया। साननैसो जोंखौ थाइसे थाइनैब्लाबो खामायनानै लाग्रोनो सम हो। थिग दङ बिदिब्ला। बेसेराफोरा सानैबो दाउसा मावरियाफोरबायदि मोखां सोमहाब जाथारबाय। नोंसोरनि मोखांखौ नायनानै अनखांनाय फैबाय। दा बेयावखायनो नोंसोर सानैया जुदि आंनि न'आव थानोब्ला मोनसे खामानि मावनांगोन। हागोन ना हाया? ओइ जारौ, हागोन ना हाया? हायोब्लासो थानो मोनगोन, हायाब्ला थानो मोना बुंखादों। बुंना नायलाय, खोनासंग्रोनो। बाजै, नोंथ' बे न'नि मालिक नङामोन ना? मानोथो इसेबां बिदि खालामनो सानदों? ओइ सैमा, सिरि था नों, ओंखाम खालाय जाग्रा। सिरि था फेथें, जा थिनो आं बेखौनो मानिसिगोन। थिग दं, नोंथ' बे न'खराव बिहामजो जाफैबाय जेब्ला, दिनैनिफ्राय गासै आंनि खामानि मावनो गोनांखौ नों मावजोबनांगौ, मिथिखा? जागोन दे, आं मावजोबगोन। गुबुननि थाखाय नङा, सोरबा सोरांस्रि, सोरबा इसा, सोरबा देरहा, सोरबा बिमा बिफा, रावनिबो थाखाय नङा, खालि आंनि थाखायल'। जागोन दे। खामानिया खोनासं, आंनो फुंनि 8 बाजियाव साहा होफैनाय, ओंखाम ओंख्रि होफैनाय, आंनो दुगैनो दै गुदुं फुदुंना होनाय, आंनि सि सुनाय, आरो सम सम आंनि खर'खौ मालिस खालामना होनाय, बेफोरो खोनासं। जागोन दे। थिग दं, फैदो आंजों, आंनि खर'खौ नाफैदो। बेसेराया हाबा जागोदानावनो खस्थ'सो मोनसिगोन बुंखादोंमोन आं। गावहानो बुजियासैबो नालाय, खालि हाबा लादो हांखुर। दालाय खस्थ'खौ गावनो मोनसिगोन दा। माथो बिखुनजोफोरा सिन्था जानानै दंथारो। सानदोंदां आंखौ माबोरै न'खरनिफ्राय होखारहरफिननो हाबावगोन। आंखौ कि हाबावगोन होखारहरनो बे बाराव?
आयै मानो फैदों नों आंखौ रागा जोंनोब्लाबो जोंबाय था माबाफोर बुंनो गोनां दङब्लाबो उनाव बुंबाय थानो हागोन दे आयै दिनै बे नखराव बिहामजो आंनि सेथि दिन आयै आथिङा हरदो आथिंखौ जमा खालामना होदो आं खुलुमग्रोनोसै नाङा गोनांथि गैया नों बायदि हांगार बायदि बिहामजोआ आंनि आथिं हमनो मैलासो नांगोन दा हम आंनि आथिंखौ आयै खुलुमजामारा आयु बाला मानसि गोसोमजों जाबजों हाथाय दांद्रं दिन्थिदों सयथिबो खालि बुट बायदिसो नुमारखादों आंखौ गिदों दाफै आंनि सेराव दाफै खात आयु गिलु बालु गिदों गिनो नाङा नोंनि बिहामजोसो आं दोनथानि हिनजावसो आं गिनो नाङा खुलुमजालाब्लालाय मोजाङानो जाबाय दे खुलुमनो गोसो गैखायामोन आंबो हामथारबाय दे आंनि फिसालाखौ बमब्रायना लानो हामारबायना नोङो बमब्रायना लायाखैहाय मा फन मेरेजसो खालामनानै लादों नायबाय था फन मेरेजआनो जा सि मिरियानो जा जि मिरियानो जा जेखियानो जाया मानो थेवब्लाबो नोंखौ सान्थि थाहोथारा नोंखौ सानसे बुथारनोसो जाथारगोन आंबो गोरलै जेनना थाग्रा मानसि नंथारा मिनिनो ओंखारो आं बिदि बुंब्ला मिनिना ला सानसे बुथारखागोन आं नोंखौ दानो दुब्ला थैनोसो लुबैखादों आं खोनानानै मिनिनाय मोनदों आंनि फिसायानो गियो आंखौ आरो नों बायदियालाय मोस्रोमसो नोंलाय दे आंखौ बुथारो ना मायो उनाव बुथारबाय थादो आयै ओमफ्राय नों ओंखाम संग्रायाव मानोथो जिरायना दंबाय दङ फुंनि जानाय लोंनाय गासिबो रेडि जाखाजोबखाबायना डाइनिंआव फैदो ब्रेकफास्ट खालामहैदोनि जाया आंहा हारसिं संना जानो फैखादों ओंखाम संग्रायावनो संना जागोन आं हारसिं जाफादेरा आङो डाइनिंआव गोसोम हिनजावफोरजों आरो नोंनि ओंखाम संनाय जानो आं गोसोम मानसिनि आखाइनि ओंखाम संनाय जानो आङो नैयावसो जागोन थै बुरै जायाबा जायाबा था मोजांसो नों आंनि ओंखाम संनाय जायाबा संनो गगोन आंहा जामारा नोंनि खोथासैहाय जामारोबा फैदो जायाबालाय थादो रावखौ बेसेबां खाथिर खालामैहाय आं जाय उखैदों बे जागोन सालि एसेबां दादागिरि नोङो आंनि न'आव एसे फैनानै साला आंखौनो नोङो बिदिसो बुंबावलायबाय नोंखौ बुथारखागोन आं नायबाय था नोंखौ गाबोन सबनिनो बुथारखागोन आं